बारहावाया गोबारै सोलाय सोल' हाबदों ओंखारदों बिदि सोलिबाय थादों बे बेलायाव। बिटिसि इलेक्सना 2025आव जागोनखाय राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोबां सानलायनाय फैदों बा गावबा गावनि मेथमेटिक्सफोरखौ बयबो खालामदों। दा बे हिसाबैनो गोदान गोदान बारहावाफ्रा फैदों। नाथाय इउपिपिएल हिसाबै जों जोबोद कम्फर्टेबोल अबस्थायाव दङ आरो थांनाय 4 बोसोराव जोबोद डेडिकेटेडलि आरो सिनसियारलि रायजो राजाफोरनो जिखिनि अननाय होनांगो, मान होनांगो आरो खामानि मावनांगो, बेखौ मावबोदोंखाय जोंनि फारसे रायजो राजाफोरनि अननाय आरो मोजां मोननाया दैनि दिन बारायलांबाय थादों। दा नंखायनो नेक्स्ट जि इलेकसन जागोन, बे इलेकसनाव इउपिपिएल हान्जाया एबसलुट मेजरिटि लानानै सरकार दानो हागोन, बियो रोखा जानानै दङ। बेराफारसेथि जों नुबाय थादों, दायो बारग' एनडिपि इउनाइटेड फरामा दायो माने मोनसे राजखान्थि खुलिनो थाखाय बिथांमोना सोलो खालामबाय थादों जायोबा। बे बिथांमोननि बाथ्रा, गावसोरनि गावसोरबा मा एजेन्डा लादों, बे बिथांमोननि बाथ्रा, बेखौ आंथ' बुंनो हाला। खिन्थु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन, आंथ' बेखौ बुजियाखै। दाबो हाग्रामा महिलारिया दाबो बुंबाय थादों जे चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारि फैबाय, बिथांमोना माने दायो डेपुटेसनावसो हरदों होनना बुंदों। हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानो? हाग्रामा महिलारि बिथाङा बेखिनिनो बिनि लिमिटआ साननायनि। दा बेखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना। आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों। रायजो राजाल' सोलायदों बे नङा, बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै, बिथांनि दोलोखौ नागार नागार थांनो गोनां जादों। दा नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन, बेखौ नांगौबायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों। आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय, जोंनि 5 बोसोर, 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय, आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन, जोंनि 4 बोसोराव मा जादों, बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ। आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो। नोंथांमोननि लोगो हानजा बिजेपिया बुंदों, बिथांमोना मोनसे माने जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं होननानै बुंदों, बिथांमोननि आखायाव फैगोन होनना बुंदों, मा बुंदों? आं बुजियाखै बिथांमोनहा मा जारिमिन सोरजिनो थांदों। जारिमिनाथ' सानफ्रोमबो जायो मुलुगाव, गोदान खामानिया सानफ्रोमबो जारिमिनानो जायो। दा माबायदि जारिमिन सोरजिनो थांदों, बेखौ आं बुजियाखै। Thank you.